Hello guys, जों दाबो गाइसा शूट खालामनो थांदों शर्ट फिल्म जोंनि चेनेलनि बुंबाय जराबाय गोदालजाक नरक नाय दंदि दाबो नुनाय ब्लॉग आनि दिनो हयतो ब्लॉग चैनल कटाल खुलुगो नरक तो आन चैनल सब्सक्राइब खाबाय जे जोंखा अलरेडी सफाय पाइजाक जों दाबो दृश्य और शूट खाना बगै मनाय बेखनै जोंले स्कूटी पे फेमान बगै दातिन सफाय क्या फाइ तो आं डायरेक्टर रकिको नादि फाइ सफाय बेखा डायरेक्टर रकिको एक्टर सो सफाय जाक एक्टर हो सफाय जाइको डायरेक्टर इको न हबे जे कैमरा रकरै बा मोबाइल बन्नो से गां सुरुमा खेरेखा आस्ता आस्ता सुङो पाइनाय Tay bisiliya nahanay abung shoot cholinay biyang sahari biyang go pamade do hai neng na hadame